दाखोथाय बुकुसंनो खाखा हमया फारो जों तिनि अरबो प्रेस मिट खायमानि उद्देश्यखौ अबनो बुसकां 24 तारिख 2023 जों अरबो राजभवन अभियान खायनानि थांगि दङ जों अरबो आस्ताबल मैदानाव जों 11टाव जों अर बुथुमनाय 11टानि बिसिङाव बुथुमनाय 11टावनो जों अरनि सुरु खालायनाय आस्ताबलनि सिमि जों रेलि खायनाय राजभवनाव थानाय जों आरो रायजोपालनो आरो जों मेमोरेन्डाम लिरनाय आं नंनि बिसिंते अबनखौ बुंनानै मोजोंगो जिनि DWF जिनि 12टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकल डिस्ट्रिक्ट जिनि 44टा ब्लक दङ जिनि बुकुक सुनो अबनखौ बकनाय जिनि डिस्ट्रिक्ट ताइ ब्लक न नरक जतनो फाइनानि रेडिंग लाइजा नरक फाइलाइदि नरक काहाम करंखाय गारि गालाइदि गारि वासो लुट ओभारलुट दाखलाइदि गारि वो नरक अनेक बरक सावो गारि वो 30 जना 35 जना का गानानि हिनाय आसेके लुट दाखलाइदि कारण गांखाय जों अ जाहाथे गारि न जों उखयातै गारि न जों देरायातै लाइ मायातै जों मा फाइलाइनाय नरंगो असुबिदा नाय गारि गालाइथानि नरक सुस्त तंफंगाब्रो नायो नरक काहाम करंखाय फाइलाइदि अबचिनि आंदोलन अबंका चिनि जे डिमांड लंग टाइम में डिमांड और डिमांड नरक साविनो जतन फाइना बागे खाथन लाइजा हाइफानो नरक काहाम करंखाय फाइलाइदि ताइ नरक ब्लक बुसु बुसु फाइना हिन दंनाय नरक फाइलाइदि काहाम करं खलाई डिस्ट्रिक्ट नरक डिस्ट्रिक्ट जतनिनो रेस्पॉन्सिबिलिटी दङ डिस्ट्रिक्ट नरक ब्लक न सादि ब्लक नंनिबो रेस्पॉन्सिबिलिटी दङ जों अरबो कुनो अर चिनि भलन्टियार्स दंब्ला नरक न खरकचा नरक न जतन भलन्टियार्स नाय नरक जतन गाइड कंट्रोल खाइ नरक सिस्टेमेटिक भाबे मा फाइलाइनाय नरक जतन कंट्रोल खाइदि निजेना निजे तामहंका जों बुमा र जतन पीसफुली भाबे जों अरबो रैली खालायनाय ताइ रायजोपालनि अर थानाय नरक पारानि होइते हंकाते नरक 9टानि सिमनो रेडिंग नाय 9टानि सिमि रेडिंग निनाय जाहाते नरक अर 11टानि बिसिङो आस्ताबल मैदान फाइनायनि जों लगी 11टा टांखैनो जों अर रैली आरम्भ खायरिनाय और रैली जों स्लोगाननि बिसिंति खालाय जों रिखानाय ताइ कायसानके नंग थानि कबं नारगो नरक जतन फ्लैग तै फाइबेदि ताइ ट्रेडिशनल ड्रेस गान फाइबेदि ट्रेडिशनल ड्रेस गानैनाय जों अर आस्ताबल मैदाननि सिमि स्लोगान बाय रैली खायनाय जों आगरतलाना जों कापिरि मारिनाय ताम हिमालय जिनि और लंग टाइम जिनि जे डिमांड कब बरक रोमान स्क्रिप्ट बाय चालु खालाय जाकनानि बागिनो जों जिनो डिमांड तुइनो जिनि DSF रो जिनो अर DISF रो अन्नान्य विंग्स रो और कब बरक रोमान स्क्रिप्ट न तुइनाय जतन आंदोलन खालायका जों बुमारक वाइसा धीर गलिलाय जों अब खालायना बागिनो जों स्टेप नहारो जों तिप्रामथा उबाग्रानि जे लीडरशिप जों तिप्रामथानि विंग्स DWF जों बो अबनो धीर गलिनो जों जाहाते बुरै अब बुमानि कबाय जे रोमान स्क्रिप्ट न खालायरिनानि बागिनो जों अब मा चाइटकनाय अ आंदोलन खाजिनि नेक्स्ट जेनेरेशन बागै अ आंदोलन खाजिनि कब बरक रोमान स्क्रिप्ट नि बागै अब जों जाहाते परिजाकनानि इंथुम आबनि बागिनो जों अब बुमा उंगै दाबु आगो फाइमानि जराव जत्त बुमा आगरतलानि बुरै बुकुक संनबो गबनाय नरबो नंखरदि नंखर लायनाय जों अ आंदोलन सक्सेस मा खालायनाय जों पीसफुली भाबे रैली खाय थांगैनाय और राजभवन जदि आरो जों राजभवन जों 5 जना हाबिनाय 5 जना हाबै आगै जों और गवर्नर बाय मालाये आगै जों बनो जों जिनि रिक्वेस्ट दंनाय जाहाते जिनि कब बरक रोमान स्क्रिप्ट बाय दतिनो अब साखलायरिनानि उनथुन चालु खालायनानि उनथुन अब जिनि डिमांड दंनाय हामबा परमिशन द गवर्नर ऑलरेडी जों चिठी रहका पुलिस प्रशासन थाना लग जों ऑलरेडी रिपेबिका अब तो जों बक्रगत भूल पाइका सेलेक्शन जों गिरि लाबग्रै जों आंदोलन खालायनाय न जोंनो परमिशन दारि दं जों आबो नायनानै कुन दरकार करे जों खालायनाय जों आस्ताबल मैदानाव जों 24 तारिखआव जों आरो जों बुथुमलायनाय आस्ताबल जों बुमा उंगि बुरै पीसफुली बायबे जों आरोबाव थाङै जों मेमोरेन्डाम लिरनाय
आरो जुदि जोंनो कासु कांकाय आरो जुदि जोंनो आरो जोंनो बादारि कांकाय आबुनि उलटा मंना फसायनाया जों खालायनाय खरबसर माने अब जों टारगेट छिरिमे हाइसे बुरि रकमखा आंदोलन हमकाय नर जतन नगो नर मिडिया रक नते कांगाय सिउ दाम जनसभा दाम उठान सभा दाम बाजार सभा जे कोनो सभा हमकाय बुरि रक मांग खुपलु ट्रेडिशनल ड्रेस गाननाय दाबो गो अमहायनो बुरि रक दाबो आंदोलन खायना थांतानि बुरि खुपलुंनाय हाइसे जों कासुय मांगला हायपानो जों रां फैसा गैरैनि बागै इजा लिमिट न उंनाय रां फैसा नांले गारि गुरा फायनाय निंगाय आबुनि बागै नायसे जों इजा खसरनाय तो फानो अब लिमिट गैरैबा सुबो बांनो अब आप्रुन नुनाय हाइसे मिया टीएसए ब्रनो अलरेडी साइरो का राज्यपाल नंगमनो तीनाय गो जसके पान खायरे नाय नियाय आबो नो खा कसम यावै तामुइ तेवै सानरनि आन्दोलन जों आबो तासिम साका जोंनि लं टाइम ने अब डिमान्ड अब हायके लं टाइम जों सांलाय फेमिलि जुट आमल जुब समिति न हयते अ आन्दोलन खालाय फेमिलि रेनाय मानाय हिनाय रमानि करे मानमानि करे जों अब अनेक थकक जाखा हाइसे जों गांकाय जों दै चावल बसलायखौ जाक ताक दूध जाना फानो जों किरिका हाइसे रेनाय हिंसा फानो जों बिसास जायाखौ कुइथ खालामनायखौ मकलबाय नुनो नांनाय हुंजबाय खोनानानै नांनाय जों मवायजा थां नायग्राना जोंनो मकलबाय बाय थां जिनि खुंजुबाय जोंनो बाय थां सातो रेनाय हिनि सागां गांकाय जों आबो खा कसमना माबो आबो काहंका खा कसमला जे समय दिकिलारो आबो से खा कसमनाय दिकिलार रिया साक पर्यन्त चीन आंदोलन जारी दंनाय जों राजभवन से जों अब जों ता अभियान खालायनाय थांनि दङ उलखाय जुदि रिया रिना हिनि रिया प्रो बमहाय आंदोलन उनो आप्रुनो बरक सिनाय हाइसे